Hey guys, Khulumbai nwngthangमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो नोंथांमोननि गेजेरावहाय होम डेकोर हल भिडिअ लानानै फैदों आरो नोंथांमोना मिथियोना मोनसे एपआ दायो इन्डियानि फेभरेट एप जानानै दङ बेनो जाहैबाय मिशो एप आरो बेयावहाय 1 crore बांसिन युजार्सफोर दङ आरो लोगोसे 50 lakhsनिख्रुइबो बांसिन प्रडाक्ट्सफोर नोंथांमोना मोननो हागोन बेयावहाय जेरैहाय हिन्जावफोरनियानो जा हौवाफोरनियानो जा बा गथ'फोरनियानो जा आरो बेयावहाय किचेनाव नांगौ जानाय जिमानखिनि मुवा बेसाद आरो नोंथांमोना बेयावहाय बेग्स हिल्स इलेक्ट्रनिक्सनि बुस्तुफोर आरो लोगोसे नोंथांमोना बेयावहाय ज्वेलरी मोनगोन आरो गोबां बेफोरबायदि प्रडाक्ट्सफोर मोनगोन आरोना जायनि प्राइसआ बिराद एफोर्डेबल स माखौथ' नोंथांमोना नेनानै दङ आं डिस्क्रिप्शनावहाय लिंकखौ होनानै होगोन आरो मोनसे इन्टारेस्टिं खोथाया जाहैबाय बे एपनि गेजेरजों नोंथांमोना न'आव थानानैनो रां खामायनो हागोन माबोरैहाय खामायनो हागोन होननानै बुङोब्ला नोंथांमोना बेखौ मिशो एपखौहाय नोंथांमोना फेसबुक इन्स्टाग्राम आरो WhatsAppनि दारै फैसा रां खामायनो हागोन माबोरै होननानै बुङोब्ला बेखौ शेयार खालामनानै आरो लोगोसे नोंथांमोना बे प्रडाक्ट्सफोरखौहाय रिसेलिं खालामनानैहाय नोंथांमोना रां खामायनो हागोन आरो बेयावहाय जिमानखिनि रां नोंथांमोना मोनगोन बेखौहाय नोंथांमोना डाइरेक्ट गावनि बेंक एकाउन्टावहाय ट्रान्सफार खालामना लानो हागोन आङो दायो नोंथांमोनखौ फारि फारि दिन्थिलांगोन आं दिनैहाय मा अर्डार खालामखो आरो माबोरैहाय प्रडाक्ट्सखौ आं रिसिभ खालामखो बाराथ' नङा मोनब्रै मोनबासो जागोन स बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आङो प्रडाक्ट्सफोरखौहाय आनबक्सिं नोंथांमोनजोंनो लोगोसे खालामगोन नालाय बेखायनो आं सिजार लाबाय स डेट आङो खेवनो हायो आरोना बेनो आंनि फार्स्ट प्रडाक्ट फार्स्टआवनो आङो बे इसोरनि ओम लिरनायखौहाय बिहरदों बेखौहाय आङो दरजानि सायावहाय होनो होननानै बिहरदों आरोना ओमफ्राय बेयावहाय नै हल दंखायो आरो बेयावहाय हेंगिं बेबायदि दोननो थाखाय ओमफ्राय बेखौहाय फार्स्ट लामा हाबजेननायावनो दोनगोन आङो मानो होनना बुङोबा सोरनिबाफोर जुदि गाज्रि नोजोरफोर दङब्ला दरजा फार्स्ट हाबफैनायावनो इसोरनि माबाखौ नुनानै गिनाय बायदि आरोना मोजांबो मोनो बेफोरबायदि एन्ट्रेन्सआव जुदि बेफोरबायदि इसोरनि लिरनाय बा इसोरनि फट' माबा मोनसे थायोबा मोजां मोनो आरोना स्ट्रं फिल खालामो स बेखायनो आङो बेखौहाय बिहरदों स नै बियो बेबायदि आरोना दरजानि फार्स्ट हाबनायावहाय सायावहाय बेफोरबायदि होनानै दोनबाथाय बहुत बरियाखा ओमफ्राय बियो गाजाल होबाबो जागोन नोंथांमोना आङो बेखौहाय होनानै होबाय नै बिराद मोजां क्वालिटियाबो आरो इसोरनि फार्स्ट हाबनायावनो इसोरनि नुबाय एसेबाबो मोजांसिन जायो नालाय ओंखायनो इदि दरजा खाथियावहाय लागायगोन आरोना बाट आङो रुम चेन्ज खालामगोन नालाय बेखायनो आं दरजायावहाय लगायाखै बाट दरजानि खाथियावनो लागायबाय आङो नै आरो नेक्स्टआ जाहैबाय नैबेयावहाय दङ माथाय आयौ आङो जि किउट माने मा होनगोन बेखौ जि समायना किउट बिहरदोंमोन नालाय आंना माने फिसा बुस्थुफोरखौ बिराद मोजां मोनो आरोना माने टिक्लुफोरखौ नै मोनसेया जाहैबाय बुंनाङा मोनसेया जाहैबाय खोनासंनाङा माने बे मोनसेया जाहैबाय गाज्रि खोथा बुंनाङा बे मोनसेया जाहैबाय गाज्रि खोथाखौ खोनासंनाङा जाबाय बेयो गाज्रिखौ नायनाङा ओमफ्राय बेयो मा जागोन इयो गाज्रि खोथा साननो नाङा आं जास्ट अनुमान खालामनानै नायदों आरोना ओरैबायदि किउट नायलाय गाइस नोंथांमोना किउट मोनदों ना मोनाखै आंनो कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरलाय जि किउटखा क्वालिटिया मोजाङानो आरोना ओमफ्राय बे सायाव जिथु थफि होदोंना बेयो थोरिनि बानायनाय सानिया आरोना थोरि बायदि रायदोंथ' नङा खोमा बे थोरि मोनामदों गोदो उन्दैयाव थोरियाव गेलेयोमोन ना बेखायनो थोरिनि स्मेलखौ मिथिखायो आरोना स गाइस आङो बेफोरखौहाय आंनि न'आवसो बै अरांनि न'आवसो आङो डेक'रेट खालामनो सानदोंमोन बाट नोंथांमोनखौ दिन्थिनो थाखाय आङो बेयावहाय होनानै दिन्थिबाय क्वालिटियाबो बिराद मोजांखा ओमफ्राय आङो नै आंनि बेबायदि ड्रेसिं आयनानि खाथियावहाय दोननानै होदों आरोना ओरैबायदि किउट आयौ जि मोजांखा टिक्लु आरोना कालाराबो जा मोजां अन्थावथावथार लुथुबनो आरो मोजां मोनदों आङो बेनि उनावहाय नेक्स्टआ नैबेयो माखासे बेयावहाय मिनिंफुल सेन्टेन्सफोर लिरनाय दङ आरोना मा होनगोन कोट्सफोर बायदि स नोंथांमोनाबो जुदि न'खौहाय साजायनो लुगैदोंबा बा बाराथ' फैसा गैयाब्ला मिशोनिफ्राय माखासे होम डेकरफोरखौहाय अर्डार खालामनो हागोन बेयावहाय बिराद
खमावनो मोनो माने ओमफ्राय बेफोरबो बिराद खमनिसो नालाय ओमफ्राय नैबेयावहाय माखासे इन्टारेस्टिं पिक्चार बा माबा माबि लिरनाय दङ आरोना बिराद मोजां मोनदों आङो बेखायनो अर्डारखौ खालामबाय आङो बेयावहाय लिरनाय दङ बेस्ट फ्रेन्ड्स ओमफ्राय बेयावहाय गोबां माबा माबि लिरनाय दङ आरोना इन्टारेस्टिं माने जायखौ नायनानै माने दिनखौहाय एसे मोजां मोनगोन फिला मुडा मोजां जागोन आरोना जाय बुस्थु लिरनायफोरखौ नुबोला बिराद बरिया बरिया लिरनाय दङ नै ओमफ्राय उनथिंहाय नै बिदि हेंगिं खालामनाय माबाया दंखायो बाट क्वालिटिया मोजां आरो नुनायावबो बिराद मोजां स' बेखौ लगायनो थाखाय नैबेबायदि वाल हेंगारखौ नांगोन आरोना स' नै आङो इयावहा लागायबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन मायाव लगायदों आङो स' नैबेनो आरोना लागायबाय आङो So next आवहाय नैबेयावहाय मा दंथाय जि मोजां पेक खालामना हरदो जाहाथे जेब्लानोखि गारियावहाय फैयो गाज्रि जाया डेमेज जाया बेखायनो आयौ फार्स्ट खेवनायावनो आंनि फेभरेट कालार पार्पल जोंहाय नुखाबाय आङो नै फेसानि मोनसेयाबो सेरजा दामलायलायनाय आरोना फेसाया बरियाखा मोनसे आरो अरेन्ज कालारनि ओमफ्राय सिफुं दामलायलायनाय आरोना जि किउट का नायलाय नैबो ग्रे कालारनि जा किउट का नायलाय गाइस Wow, cutie pie! जि क्यूट का आं बिराद हेपी बेखौ मोननानै आयो मोजांथार नोंथांमोना क्यूट मोनदों ना मोनाखै कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दा बावदे स' गाइस नोंथांमोना नुखाबाय आरो नेक्स्टआवबो नै आङो गाहायावहाय दोननानै होबाय आरोना जा क्यूट आयो जा मोजां नुखादों नायलाय नोंथांमोना मोजां नुदोंना नुवाखै कमेन्ट सेक्सनाव आंनो खिथाहरनो दा बावदे आंथ' मार मोजां मोनखादों आरो क्वालिटिफोराबो मार मोजांखा नै गणेश बाबानि मुर्तिजोंहाय दोनफाना होबाय आङो बे पार्पल कालारा सबसे मोजांसिन आरोना नै बियो पार्पल कालारा बाखिखिनियाबो मोजां दिसुन सिफुं सुलायलायनाय बरिया थ' नेक्स्टआवहाय नै बियो आयौ गिलिरथार बेयावहाय मा दङ नायनोसै बहांबाय बिराद गिलिरथार ओमफ्राय बेयावहाय माखासे गाजालफोर दङ फाइनाली बख'नो हाबाय ओमफ्राय पार्पल कालारखौथ' आं मोजां मोनखाय बेखायनो पार्पल कालारखौ बिहरबाय बाट नोंथांमोना बेयावहाय भेराइटिस कालार मोननो हागोन नोंथांमोना गावनि रुमनि कालारजों जुदि मेचिं खालामनानै लागायनो गोसोब्ला बेयावहाय कालारफोरनि अपसन थाखागोन नोंथांमोना मोनखागोन चुज खालामदो आरो बायदो आंथ' पार्पल कालार मोजां मोननायखाय पार्पलखौनो बिहरबाय एथ' 1 2 3 4 5 6 7 8 9 9 है शायद कास्ट करना पड़ता है सो गाइस नै बिराद खस्थ' खालामनानैहाय लागायखांबाय आरोना ओमफ्राय नै लास्टआवहाय नै बियो जि गोदोर बेखौहाय आङो माबोरै दिन्थिबावनो भगवानासो मिथिगौ
बे सिङावहाय दङ गाइस गोलै जानो गिबाय आं बेयावहाय मा दङ नोंथांमोना गेस खालामनानै खिथानो हागोन ना जुदि सोरबाफोर खिथानो हागोनब्ला बुंलाय दानो इस र' खेवनो हाबाय मोनसे बाख्लाखौ आयना ओमफ्राय नै उनथिंहाय नट लिरदों आरोना Dear, on a personal note, thank you for supporting our small handmade business. So, you're welcome. बख'नानै दिन्थिनो आं नोंथांमोननो हेन्डमेडसोनो आरोना आंखौनो नुगासिनो आं बिराद गिदिर आरोना साइजआबो बिराद गिदिर आरो बिराद स्टेन्डार्ड नुगा आं बबेयाव लगायगोन जादों दा माबोरैहाय लागायगोनथाय आङो मिथिला अ नै इथिं दङ नै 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 हेंगिं आयनायाबो क्लियारथार मोजां बेनोमोन आरोना आंखौबो नुफादों So guys, नै आङो लागायबाय आरोना वालावहाय बेबायदि वालावहाय लागायबाय जि मोजां मोनो नै गिदिरथार आरोना मोजांथार एक्सपेक्ट खालामाखैमोन जे इमान मोजां क्वालिटिनि सफैगोन बियो आरो आङो दाख्लै दखानावहाय सोंदोंमोन आरोना बेबायदि सेमखौनो बिराद दाम बुंदों माने ओमफ्राय उनावहाय आङो रागा जोंनानै मिशोआवहाय नायफैबाय ओमफ्राय मोनमारबाय आरोना लाभ दंमोन खोमा ओमफ्राय बिराद एफर्डेबल प्राइसआवनो मोनबाय मोजां मोनबाय आङो ओमफ्राय क्वालिटियाबो बहुत मोजां नालाय गोजोनबाय आङो बेखायनो आङो सानबायमा नोंथांमोनजोंबो शेयार खालामनानै आंनि रिभिउखौहाय आङो होनो स' डेट नोंथांमोनाबो जुदि गावनि रुमखौहाय डेक'रेट खालामनो सानदोंब्ला न'खौ डेक'रेट खालामनो सानदोंब्ला बेफोर बुस्थुफोरखौहाय एसेबाबो हेल्प जागोन आंनि भिडिअनि गेजेरजों बेखायनो आङो बे भिडिअखौहाय बानायनाय जाबाय आरोना स' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय बबे मोनसेखौहाय नोंथांमोना लाइक खालामदों आरो बेफोर गासैबो प्रडाक्ट्सफोरनि लिंकखौहाय आङो डिस्क्रिप्शनावहाय होनानै दोनगोन आरो लोगोसे जा कड थायो बेखौबो होनानै दोनगोन आङो आरो जुदि नोंथांमोना मिशो एपखौहाय इउज खालामनो रोङाब्ला आं खोन्थानोसै आं डिस्क्रिप्शनावहाय गासैबो प्रडाक्ट्सफोरनि क'डखौहाय होनानै दोनगोन ओमफ्राय बेखौहाय नोंथांमोना मिशो एपखौहाय एप स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानैहाय मिशो एपआव थांनानै आं जा नाम्बार क'ड होगोन नालाय जेनेबा बे आयनानिखौ आयनानि उमुक क'ड ओमफ्राय बे साजायनायखौ उमुक साजायनाय उमुक क'ड होननानै होगोन ना बे क'डखौहाय नोंथांमोना सार्च बटनावहाय थांनानैहाय नोंथांमोना सार्च खालामबानो जा बुस्थुखौ नांगौ बेखौनो मोनखागोन आरोना So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye and this is what vloggers life guys messy life